दिनै बाक्सा जिल्लानि 42 नाम्बार एलएसि सिङाव थानाय दोलबारि जायगायाव जोंनि बाक्सा जिल्ला इउथ बिपिएफ आरो बिएसइउ डिस्ट्रिक्ट कमिटिया बाहाय मोनसे सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे मिटिं लादों जयै सावरायनाय बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायनाय आरो जोङो नुदों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव गासिबो भाषा धर्म जाथिनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ दोलोखौ बयबो हेफाजाब होनो बिपिएफ दोलोखौ देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्रानानै दङ आरो लैहोर लैहोर मोनफ्रोमबो बिपिएफनि मिटिङाव जों इउथ बिएसइउ टिम खालामनानै जेराव जेराव मिटिं खालामदों बा हाग्रामा सारा बा बिपिएफ दोलोनि नेताफ्रा जेराव थांदों बावहायनो अजस्र मानसि बयबो लैहोर लैहोर फैयो। दा नैबेहायबो जोङो दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे मिटिं लादों आरो मोनसे मोजां टपिक इउर भइस इउर राइट इउर फिउचार बेबायदि मोनसे टपिक होनानै बाहाय दिनै जयै सावरायनाय मोनसे मिटिं लादों। जों नुदों बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो समस्तियाव यांग्सफोर स्टुडेन्टसफोर कलेज लेभेलाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय बा गामि ओनसोलाव थानाय इडुकेटेड आनइडुकेटेड बयबो इयुथ्सफ्रा दिनै बिपिएफनि फारसे जथेस्थ' फोथायनाय फैदों। खारन बिपिएफ दोलोआ थांनाय बिटिसि इलेक्सननि आगोल जानाखि प्रतिश्रुति होदोंमोन रायजोफोरनो सेंग्रा सिख्लाफोरनो इयुथ्सफोरनो आनएमप्लयमेन्ट समस्या समाधान खालामनायनि थाखाय बेफोरखौ दिनै जोंनि बिटिसि ओनसोलनि इयुथ्सफ्रा स्टुडेन्टसफ्रा बयबो मोजां मोनदों, जायनि थाखाय जोंखौ बिभिन्न जायगायाव आलासि हिसाबै लेंहरनानै इयुथ्सफ्रा दिनै मिटिं खालामनो खावलायदों आरो बे लेखा जोंबो बाहाय मिटिं लाफैदों आरो जोङो गिदिंनानै नुदों बिटिसि ओनसोलाव इन्दि हिसाबै जोङो 15टा सिटआव गेलेदों आरो दिनै 15टायाव 15टा देरहानायनि पिक्सारा क्लियार जानानै दं। इउपिपिएलआ 0 जागोन।